खुलुमबाय बयखौबो दा जोङो 19 तारिखनिफ्राय गवानिफ्राय फैदोंमोन हावरायाव मोनफैदों। हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबो जोंनि फंबाय बिनानाव नालिकसां बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि माबा प्रकाशना जेरै नोंथांमोना नायदों बियाम सोदाब चेनेल लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव गले गले बुंगासिनो दं कि जोंनि बर' हारिनि माखासे सेंग्रा सिख्लाफोर आरो हाबा जानाय हौवाफोर आरो बिनि गेजेराव हाबा जानाय हिन्जावफोर गुबुन स्टेटआव खामानि मावहैनाय दङ होननानै आं बेखौ बुंगासिनो दं आरो नोंथांमोनाबो बेखौ मोनथियो। स' बिसोर माखासे सुबुंफ्रा कम्पानि सिङावनो थादों आरो माखासे सुबुंफ्रा मोनफैगोन साननानै माने बे जाय बन्द जागोन बिनि सिगांनो मोनफैगोन साननानै बिथांमोना ट्रेनाव गाखोनानै फैदोंमोन। स' बे गेजेरावनो माखासे सुबुंफ्रा स्टाक जाना थाबाय मोनफा मोनफा स्टेशनाव। स' बिनिनो मोनसे स्टेशनाव स्टाक जाना थानाय माखासे सुबुंफोर आं बिनि सोमोन्दै बुंनो सानदों। हावरा स्टेशनाव हावरा स्टेशनसिम फैनाय लोगो लोगो ट्रेना केन्सेल जाबाय। हावरानिफ्राय फैलानो ट्रेना गासिबो केन्सेल जाबाय। फ्लाइटफ्राबो केन्सेल जाबाय, ट्रेनफ्राबो केन्सेल जाबाय। स' बेबायदिनो बिसोरो हावरा स्टेशनावहाय स्टाक जाना थाबाय। आं माखासे नोंथांमोननि सिगाङावहाय बे क्लिप्स भिडिअ क्लिप्स हरनाय आं नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन आरो बेनि गेजेराव बिसोरो मा खालामबाय जों बेयाव थाबाय थायोबा जोंनाव रांबो गैया माबो गैया। स' बोरै हटेलाव थानो हानो बोरै रुमाव थानो हागोन जानाय लोंनाय बोरै स' जों थानो हानाय नङा बेवहाय होननानै बिसोरो साननानै मोनसे गारि रिजार्भ बुक खालामनानै बिसोरो डाइरेक्टलि आसामसिम फैनो नागिरबाय। जेब्ला हावरानिफ्राय बिसोरो गारि बुक बा रिजार्भ खालामनानै फैयो अब्ला बिसोरो फैनाय समाव आसाम मोनफैनाय लोगो लोगोनो आसामनि बर्डाराव गारिखौनो सोला गारिखौ दैथायहरफिनबाय बिसोरखौ थाबायहोनो थिनबाय। स' बिनि गेजेरावहाय सोंबाय पुलिसफोरनाव जों गारि रिजार्भ लानानै थांनि। स' गारि सोलियाखै गारिया सोलिनाय नङा बिथिंनिफ्राय नोंसोर थाबायना थांदो होनना बुंबाय। स' बिथांमोनहा दायो बिराद खस्थ'यै थाबायबोगासिनो दङ। दायो बिसोर गारिखौनो मोनाखै होनना बुंदों बिसोर थाबायबोगासिनो दं माने कन्टिनिउ। स' थाबायनानै बिसोर आंखौ कल खालामदों आदा ओरैबायदि जाबाय ओरैबायदि घटना जादों होननानै बेखौ खोन्थानो थिनबाय। स' आं दायो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो नागिरबाय कि बेबायदि जाथाय जादों। स' नोंथांमोना बेफोरबायदि फैनो नाङा गुबुन गुबुन जायगायाव जायफोर मानसिफ्रा खामानि मावना थादों ट्रेन गाखोनानै फैनो नाङा आथिंजाय। स' नङाबा नोंथांमोना नैफोर जाय माखासे सेंग्राफोर आरो बिनि गेजेराव जायफोर माखासे खामानि मावनानै फैदों बिथांमोना हावरायाव ओंखारनानै दा थाबायनांदों बेबायदिनो थाबायनांगोन लोगोफोर। स' बिथांमोना बिराद खस्थ'यै थाबायबोगासिनो दङ दायो आरो बिसोरो माने गोबां रां रुफाबो थांबाय बे गारि रिजार्भ लाना फैनायाव बा हावरानिफ्राय गारि रिजार्भ लाना फैनाया देमालि नङा होमबा। ओमफ्राय बिसोर गासै 20 जनसो होनना बुंदों। स' बिसोरो दसे थाद'नानै बेयावहाय भिडिअ बानायनानै आंनो दैथायहरदों। आं नोंथांमोननि सायाव देखायनो नागिरदों भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर। खुलुमबाय बयखौबो दा जोङो 19 तारिखनिफ्राय गवानिफ्राय फैदोंमोन हावरायाव मोनफैदों। हावरायाव मोनफैनानै हावरानिफ्राय गारि बन्द जाना होबाय आरो बै बन्द जानाय हिसाबाव जों माने मुवा थागोन बहा मागोन बिदि जादों। ओमफ्राय ट्रेन स्टेशनावबो जोंखौ थानो होआखै ओरैबायसा माने पुलिसफोरा माने स्टेसन दै सारना जों सोरखौबा थखनथ' थुख्लाबा बे अयन माबा माबि खालामदों। थिग बे हिसाबाव जोङो गावनो पार्सनेल भारा लानानै जोङो बे हावरानिफ्राय सिलिगुरिसिम फैबाय। सिलिगुरिनिफ्राय जोङो दिनै आसामसिम लाबोदोंमोन गारि रङियासिम। बैयावबो जोंनि आसाम बर्डाराव मोनफै सायावनो बे पुलिसफ्रा जोंखौ माने लाखिबाय। लाखिनानै जोंखौ जेनेबा थाबायना फैनो होबाय। बेनिफ्राय आरो बे जोंनि जि लाबोनाय गारि बेखौ हरफिनबाय। आरो जों दा बेसेबां गोजान जों माबोरै जेनेबा दा थाबायना फैगोन दा गारि नै गंसे ओंखारो नै गारि दोङो गारिखौ खिथिनो हायो बयबो नायनाय गारिखौ माने बयबो नुदों गंसेबो गारि सोलायगोन सबबो बन्द। जोंनो दा हेल्प नांगौ हेल्प नांगौ। स' आङो रिकुवेस्ट खेबसे खालामबावो कि नोंथांमोना जाय जायगायाव कम्पानियाव खामानि मावदों बे कम्पानियावनो खामानि मावनाय सोलियाब्लाबो नोंसोरना बेयाव थाबाय थाबानो जाबाय। कम्पानिया नोंथांमोनखौ माने बेवहाय प्रटेकसन लाखिगोन। बे कम्पानिनि दायथ' बे रेसपन्सिबिलिटि। आरो आं बिनि गेजेराव आं गासैबो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ आं रिकुवेस्ट खालामो खुलुमनाय आंनिफ्राय फारसे। आं नोंथांमोनजों हाया अब्लाबो आं नोंथांमोननियाव मोनसे रिकुवेस्ट खालामो बिनि सायाव मोनसे डिसिसन ला। फेसबुकफ्राव नोंथांमोना मोनसे साजेसन हर मोनसे एडभाइस हर। आंनि बाथ्राखौ खोनायाबाबो खोनासङाब्लाबो नोंथांमोननि बाथ्राखौ खोनासंगोन। ओरैनो माखासे सुबुंफ्रा उन्दै गथ' नोंलाय मा मिथियो बिदि होनग्राबो दङ। बाट आंनि बुंनाया सैथो जानो हागौ। बाट अब्लाबो माखासे सुबुंफ्रा गेदेर बुंनायनि बाथ्राफोरखौ बांसिन पालन खालामो। आंनि बुंनाय बाथ्राया एखे नोंथांमोनाबो बे बाथ्राखौनो बुंगोन। बाट नोंथांमोननि बाथ्राखौ मानिसिनगोन बाट आंनि बाथ्राखौ मानिनाय नङा। बाट नोंथाङा जाय बाथ्राखौ बुंगोन बे सेम बाथ्राखौनो आंबो बुंगोन बिदि आरोना। स' बिनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो जोंनि BTCनि गभार्नमेन्ट आरो बिनि गेजेरावहाय जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि आरो अल बड' स्टुडेन्ट इउनियनफोरखौ जाय बिबानाव थानाय जोंहा सारमोनखौ आं एसे रिकुवेस्ट खालामो बिनि सायाव मोनसे भिडिअ बानायनानै बा माबा मोनसे फेसबुकफ्राव पस्ट होनानै जाहाथे गासिबो बुहुमनाङै जोंनि माखासे बर'फ्रा जायफोर जायगायाव खामानि मावो बिसोरखौ प्रटेक्ट
थानो थाखाय गावखौनो गाव माने हेल्दि थानो थाखाय गावसोर गाव सेफटि थानो थाखाय जाय जायगायाव दङ बिथांमोना बेयावनो थाथों होननानै बेखौ बुंहरनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय थाबाय आंनि फारसे नोंथांमोना बेखौ बुङोब्ला बर' हारिनि थाखाय गोबां मोजां बाथ्रा जागोन आरोना माखासे सुबुंफोर ओरै दङ कि बुजिनानै थाखायो माखासे सुबुंफ्रा ओरैबायदि दं बुजिनो रोङा बिसोरो माने गिदिर गिदिर सुबुं बुंब्लासो बिसोर गोसोआव थायो ओरैबायदिया ओरैबायदि बुंदोंलै होननानै बुंगोन बा जोंनि बुंनायखौ थैनोबो मानिनाय नङा खालि गेदेर गेदेर मानसिनि बुंनायखौल' मानिगोन ओरैबायदि दं बेनिखायनो आं नोंथांमोननिखौ रिकुवेस्ट खालामो सारमोन नोंथांमोना प्लिज बुंबानो जाबाय येस आं बिराद खुसि कि इलेक्सना जानांगौमोन बे केन्सेल जासिगोन आरो केन्सेल जाबायानो खोमा दाथ' आं बिनि सायावहाय मोनसे रिपर्टबो नुवाखै बा जासिगोन होननाय खोनादों स' जायोब्लाथ' गोबां मोजां बेनो कि दिनै माने गाबोननिफ्राय माने गासै 31 मार्चसिम बन्द' जासिगोन होनना बुंदों ओरैनोथ' बुंनो थाङोबा अफिसफ्रा माखासे बन्द' जानाय नङा माखासे जागोन आरो माखासे जानाय नङा स' बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गोनांथि गैया जायोब्ला गोबां मोजां नोंथांमोना न' सिङाव हाबनानै थानानै सोलिबाय थानो हायोब्ला जों बैनिफ्राय डिसटेन्सआव थानो हायोब्ला गोबां मोजां आरोना नोंहानो बिनिफ्राय रैखाथि मोनगोन नोंनि जिउआवनो मोनसे रैखाथि फैगोन आरो बुंनो थाङोब्ला गोदान गोदान माखासे जायफोर मोनसे डिसिसन लादों जे गामियाव सोला गुबुन गुबुन फैनाय बिराद मोजां डिसिसन बेबो कि नोंथांमोना मोनफा मोनफा गामियाव मोनसे डिसिसन मोनसे कमिटि दानानै ला कि गुबुन गामिनिफ्राय फैनाय माखासे सुबुंफोरखौ सोलाबायनाय नाङा आरो गोजान गोजान जायगानिफ्राय खामानि मावना फैनाय मानसिफोरखौबो एसे चेकिं खालामनानै सोबानो जाबाय बेवहाय मोनसे डिसिसन लाबानो जाबाय बेयाव मोनसे थांखि लादों आं बिराद गोजोननाय मोन्दों बेबायदिनो थांखि लानांगौ जाहाथे नोंनि गामिखौ रैखाथि खालामनो थाखाय बे मोनसे गोबां मोजां डिसिसन आरोना आं बेखौनो बुङो लोगोफोर नोंथांमोना जाय खामानि मावदों बे खामानिखौ मोजां मोजां मावलांबाय था आरो आं बेखौनो बुङो जाय कम्पानियाव दं नोंथांमोना बेखौनो मोजाङै थाबाय था बे कम्पानिनि रेसपन्सिबिलिटि थाखागोन आं बेखौबो बुङो कि जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि माखासे दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव मोनसे अबजारभेसन खालामनांगौ जाय जोंनि बाहेरायाव थानानै खामानि मावहैनाय गथ' गथायफोर दङ आरो सेंग्रा सिख्लाफोर दङ आरो हाबा जानाय हौवा हिन्जावफोर दङ बिसोरखौ नोंथांमोना बुंनानै एसे बोसोन होयोब्ला बिसोरो गोबां गोजोननाय मोनगोन आरो बिनि गेजेराव रां रुफाजों होनो हायाब्लाबो माखासे ओरैबायदि ओंखारबाय कम्पानिनिफ्राय बाट कम्पानियाव लाफिनला बिसोरखौ स' बिथांमोनखौ बड'लेण्ड गेस्ट हाउसाव थांनो थाखाय मोनफा मोनफा जेसेबांखिनि लिस्ट दङ बेखौ नोंथांमोना फेसबुकाव आपल'ड खालामनानै आपडेट होयोब्ला बिराद गोसोआ गोजोननाय मोनगोन जाहाथे बिसोरो थांनानै थाहैनो हानाय बायदि आरो बड'लेण्ड गेस्ट हाउसाव जेसेबांखिनि दङ बिसोर सोरबाफोर सेंग्राफोरा जायफोर खामानि मावनानै कम्पानिनिफ्राय ओंखारनानै बे बड'लेण्ड गेस्ट हाउसाव थांदों बिथांमोननि थाखाय आसाम भबनानो जा बड'लेण्ड गेस्ट हाउसानो जा बे आसामनि सरकार आरो बिटिसिनि गभार्नमेन्ट सरकार बिसोर गासैबो बेयाव जानायनि फुडिंफोरखौ एसे बेयाव सापर्ट हरो एसे माने मदद हरो आं बेखौ रिकुवेस्ट खालामो आंबो मुसप्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल थेंक इउ सो माच गाइस नायनायनि थाखाय बाय